माबायदि साखाफारा जागोन बाजिस्नि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा गाबोननिफ्राय 16 माने मार्चसिम बेयो सोलिगोन। दायो जों बे ग्राउन्डआव दङ। गासै जोङो प्रिपारेसननि सायाव टटेल जों मोनसे एसेसमेन्ट खालामबाय थादों। जोंनि मेन पेन्डेल, जोंनि माने स्टेज, जोंनि फ्लेग हस्टिं, बड'फानो आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनायनि जायगा, डेलिगेट हल, डेलिगेट केम्प, एक्जिबिसन आरो साइन्सनि जि माने बड'लेण्ड स्पेस एन्ड साइन्स एक्जिबिसन दङ। आरो फारसेथिं जोंनि भलन्टियार्स आरो जोंनि डेलिगेट्सफोरनि जानाय लोंनाय गासैबो थानायनि एक'मडेसननि बेयाव गासै जि प्रिपारेसन बेखौ जोङो बेयाव नायबिजिरदों। आरो बे जथुम्मायाव जिखिनि बर' हारिनि जिखिनि गेदेर माखासे जि जोंनि माने बानबुंथाइफोर दङ आरो गेदेमा सुबुंफोर दङ, बिथांमोननि मुसुखाखौ बेयाव मोजाङै जोङो थिग खालामनाय जागोन। आरो बिनि गेजेरजों जों मिजिंथिदों बे मोनसे जाफुंसारनाय आरो मोनसे ओंथि गोनां बे जथुम्मा 52थि बे जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा हारि दानायनि थाखाय माहारिबादखौ आदर्श हिसाबै लानानै आरो बड'फानि जि मोनसे फिल'सफि दंमोन बेजों लामा हान्थिनायनि गेजेरजों फैबाय थानाय 500,000 बोसोराव बर' हारिखौ मुलुग दरबाराव गसंहोनायनि जि मोनसे थांखि बेखौ जोङो थान्दै मेलनि गेजेरजों सावरायगोन। 7,000निबो बारा थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन। आरो फैबाय थानाय 14 तारिखआव सोलोंथाइनि सावरायमेल दङ। गोबां आलासिफोरा बेयाव बाहागो लाफैगोन। केन्द्रीय मन्त्रि बाहागो लाफैगोन। माखासे जोंनि इसर'नि साइन्टिस्टफोर बाहागो लाफैगोन। प्लेनेटरियामनि साइन्टिस्ट बिथांमोना बाहागो लाफैगोन। 15 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि दैदेनगिरिफोरखौ लिंदों। आरो बेयावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 1000 पृष्ठानि जि मोनसे जारिमिन जों सुजुबाय थांनाय 10 बोसोराव बे जारिमिनखौ जोङो बेखेवगोन। बेलासे जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरनि गेजेराव जोंनि अनलायनाय गोरोबलायनाय बे गोजोन गायसननायनि फ्राय बेयाव 50तानि गुबुन गुबुन आफादफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन। आरो 16 मार्च खालि जि मोनसे स्पेसियेल जों हाबाफारि लादों गेवलां मेल, बेयाव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों हांख्रायदों। आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ हांख्रायदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर', मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार, प्राय 2 लाखनि बारा बेयाव सुबुङा बाहागो लागोन। बयखौबो खावलायदों जे हारि दानायनि माहारिबादनि जातीय सत्तानि जे मोनसे आदर्शजों दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजिं भाबै खामानि मावदों। आरो जि टाइमाव जि माने प्रयजन बे इम्पर्टेन्सखौ बुजिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो बे जथुम्माया जोंनि थाखाय ओंथि गोनां। बड'फानि बे पबित्र जोनोम थावनि दतमायाव बे जथुम्माखौ 52थि जथुम्माखौ जों बड'फानि मुङैनो जोङो बावदों। आरो बेखायनो बयबो बेयाव दले बले फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो जाफुंसार होनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनो आशीर्बाद होफैनांगौ। माहारि निर्माण, माहारि सेबा खालामनायनि थाखाय जोंनो गोहो बोलो नोंथांमोना होफैनांगौ। बेखौनो आङो खावलायबाय, मिजिंथिबाय। गोजोन्थों। जोंनि जथुम्मा जागायनायनि सिगां माखासे बिथिंफोरखौ लानानै आरोबाव आं गुवारै गोथौयै बुंफोरबावगोन। आं दिनै बेखिनिखौनो बुंथ'बाय। दा बे बाजेटआव रोखायै मेनसन खालामनाय जादों जे बिटिआरनि जि माने बाजेट प्रभिजन 800 कौटिनिफ्राय बेखौ 1143 एनहेन्स खालामनाय जादों। बेयाव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन बा एकर्डनि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजबो दङ आरो एसअपिडिनिबो एनहेन्स खालामदों। बे जथेस्थ' नङाब्लाबो बेखिनिया गोजोनथावना होनना बुंनांगोन। बर' कसारि काउन्सिलनोबो बाजेट हरनांगोन साफिसियेन्ट नाम्बार। फारसेथिं नोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि 1/1/2006 मोनसे क्राइटेरिया होदों। नाथाय 6 सिडुल आरो आन्डार डेभेलप ब्लकनि थाखाय बेयाव स्पेसियेल रिलेक्सेसन होनाय जागोन होननानै बुंदों। दा नैबे जथुम्माया जोबखाङोब्ला आसाम सरकार बिटिआर सरकारजों रायज्लायनानै आसाम नाङै आरो बड'लेण्डआव जि बर' मिडियामनि आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुल दङ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय जों मडेलिटि आरो क्राइटेरिया तैयार खालामनांगोन।